खुलुमबाय आं कामदेब दैमारि दिनै बड'सा प्रेस मिडियानि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुम आगुनि बारग' गाहाय नेहाथारि कान्तेश्वर बरगयारी बिथाङा आथिखालनि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिनि सायाव रां जाख्ल'नायनि सायाव अजद दैखांदों आरो कान्तेश्वर बरगयारीया आथिखाल दुलाराय बाथौ गौथुमजों जेबो सोमोन्दो गैया आरो जेबो सोमोन्दो गैयालासिनो दुलाराय बाथौ गौथुम आथिखालनि गणेश दैमारिनि सायाव रां जाख्ल'नायनि जि अजद बे अजदआ बिथांनिखौ जेबो फोरमान गैया 10,000 बर' गामिनिफ्राय गंफा गामि 500 कोटी रां जाख्ल'नाय जि अजद दैखांदों बे अजदनि सायाव जेबो बिथांनियाव रोखा फोरमान गैया आरो बे दुलाराय बाथौ गौथुमनि आथिखालनि गाहाय नेहाथारि मानगोनां गणेश दैमारि बिथांनि सायाव जि अजद दैखांदों बे अजदनि सायावहाय दुलाराय बाथौ गौथुमनि आथिखालनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा माखासे फोरमायथि होदों। खुलुमबाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलिनिफ्राय निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरदों। दुलाराय बाथौ गौथुम गहाटियाव थानाय गाहाय मावखुलिनिफ्राय गासै बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोननिसिम दिनै निउस पर्टेलाव दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जाबायदि निउस पर्टेलाव मोनसे एलिगेसन लाबोदों आरो बिथांमोनानो जाहैबाय जोंनि सिमला हुजियाव दाजानाय मोनसे समनि बिबानगिरि कान्तेश्वर बरगयारी बसन्त स्वर्गियारी बिथांमोना दिनै निउस पर्टेलनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमनि सायाव मोनसे खेंफोरथि होदों आरो अजद दैखांदों आरो बिनि सायाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै दिनै गाहाय मावखुलिनिफ्राय रायजो राजाफोरनिसिम बिनि फिननायखौ होनो सानदों। बिथांमोना मोनसे अजद थिखांदों जे दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव गामियारिफोरनिफ्राय बाथौ थानसालिनि मुङाव 500 राङै दिखांनानै प्राय 10,000 बाथौ गामि आफादफोरनिफ्राय 5 कोटी टाका गणेश दैमारि बिथाङा अर्डार हरदों होननानै मोनसे निउस पर्टेलनि गेजेरजों ओंखारदों। नाथाय दिनै गणेश दैमारिया बे 500 रां गामियारि रेजिस्ट्रेसन फिस लानांगौ होननाय बाथ्राया बे बाथ्राया गणेश दैमारिनि नङा। बे बाथ्राया जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुमनि बे मोनसे मावसुमा मेलनि थांखि आरो बे थांखि बायदियै दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव 27 जिल्ला आफादफोरनि गेजेराव जेमान गामियारि बाथौ थानसालिफोर दङ आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव मोनसे मुं थिसननाय बे फारिलाइया सोलिगासिनो दङ आरो बेखौ दिनै जिल्ला कमिटि बियाब आफाद गामि आफादफोरा मोजाङै मिथिगौ। बेखौ दिनै जाय बिथांमोना बुंदों दा बिथांमोना दुलाराय बाथौ गौथुमनि मोननै हानजानि बाथ्राखौ बिथांमोना फोरमायदों। परमेश्वर ब्रह्म आरो बसन्त स्वर्गियारिनि मोनसे ग्रुप आरो मोनसेया जाहैबाय डक्टर लीलाधर ब्रह्म आरो गणेश दैमारिनि ग्रुप होननानै बे जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों। बे जोंनि थाखाय जोबोरै दुखुनांथाव बाथ्रा। मानो होनोब्ला थांनाय 2014 सननि बाथ्राखौ जों बुंखांफिननो गोनां जागोन। मानो होनोब्ला दुलाराय बाथौ गौथुमा संबिजिर बायदियै बे सिमला हुजुआव जे गोबां बेयाव डेलिगेसननि गेजेरजों जे बेयाव बिबान सोलाय सोल' जादोंमोन आरो बेबायदियैनो बशिष्ठ बर' आरो नीलकान्त बाग्लारि बिथांमोनखौ गोदानै बिबान होनाय जादोंमोन आरो बेबायदियैनो दिनै बे आफादा सोलिबोबाय थादोंमोन आरो बेबायदियैनो बिबान सोलाय सोल' जायै जायै दिनै आमिनगावआवबो मोनसे बिबान सोलायनाय जादों आरो बिनि उनाव कार्बि आंलंआव बिबान सोलायनाय जादों। फैयै फैयै बेबायदि बडि फर्मेशना जाबोबाय थादों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बाथौआरिफोरनि गेजेराव धोरोमारि आफादफोरनि गेजेराव दिनै दुलाराय बाथौ गौथुमखौ बिथांमोना मोननै बिथिंजों माने समाजखौ दैदेनलांनो नागिरबाय थानायखौ बिथांमोननिफ्राय जों नुनो मोनो।
मानो होनबा 2014 सननि आगोलनिफ्राय बसन्त सरगियारिया नेहाथारि, परमेश्वर ब्रह्मआ आफादगिरि दिनैसिमाव लागि आरो बिथां कान्तेश्वर बरगयारिया जे गाहाय फोसावगिरि नेहाथारि दासिमाव लागि दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि संबिजिदा रोखा रोखा बिथांमोननि समावनो सुजुना गालांनाय। दा बेबायदियै मोननैल'सो टार्म्स थानो हायो। दा बिथांमोना बेसेबां सम जाखो आरो बिथांमोना दिनै बुंना लादों दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव बेसेबां जिल्ला आफादफोर दङ। बिथांमोना दिनैसिमाव रोखा बुंनो हाया। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव 27 जिल्ला आफाद दङ आरो बिथिं नेपाल, वेस्ट बेंगल, इटानगर, बांलादेश, बेबायदिनो मेघालया, दिल्ली बेफोरबायदियाव दिनै बाथौ गौथुमा दाजाबाय। बिथांमोना बुंनो नागिरदों गणेश दैमारि, डक्टर लीलाधर ब्रह्म दैदेननाय आफादा डुप्लिकेट। रायजो राजानो मा फोरमायनो नागिरदों बिथांमोना? जोंनि गेजेराव दुखुनांथाव बाथ्रा, धोरोमारिनि गेजेराव बेबायदि बाथ्रा बुंनाया बिराद लाजिथावना बाथ्रा। जों धोरोमारिनि बिथिङाव खामानि मावग्रा मानसिफोरा जोङो ज' जानानैसो जों खामानि मावनो थाखाय हांखुरनांगोन आरो जों गोदान जेनेरेसनखौ जोंनि गेजेराव जोङो मोजां बिथांखि, मोजां नोजोरजों जों लाबोनानै खामानि मावनो गोनां। दा बेखौ नोजोर होआलासिनो जोंनि गेजेराव दैदेनगिरिफोरनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनो नागिरो। बिथांमोना दिनै साननो हागौ जोंनि गेजेराव गोबां जिल्ला आफादफोर दङ, नाथाय बिथांमोना आंबो दिनै उदालगुरि जिल्ला आफादनि गेजेराव बबेबा बियाबखौ लानानै जों सेन्ट्रेलि आर'ज खालामनो हायो नामा? बेखौबो हाया। दा दिनै बाक्सा जिल्लानि गेजेराव बबेबा जिल्लाखौ लानानै बिथांमोना गोख्रों आर'ज खालामनो हायो नामा? ज' दिनै 10,000 5,000 दिनै बिथांमोना गेदारिं खालामनो हागोन नामा आर'ज गौमानि गेजेरजों? बिथांमोना हाया। दिनै सानै साथामसो दिनै थाबोनाय बिबानगिरिफोरा गावसोरनो दिनै जों दासिमबो बिबानगिरि होननानै दिनै मा फोरमायनाय? दा जोंनिया जिल्ला आफादफोरा स्ट्रंखा। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायनि गेजेरजों गुवाहाटियाव थानाय गाहाय मावखुलिनि नेतृत्वजों दा बिनिफ्रायनो सारा दिनै बाथौआरि जिल्ला कमिटिफोरा सामलायजाबाय थादों। दिनै गुबुनारि आफादफोरनि गेजेरावबो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि खामानि मावनायखौ नोजोर होदों। मानो होनबा दिनै नेसनेल लेभेलाव मोनसे बान्था मोनलायनो हानाय मोनसे धोरोमारि आफाद जाबाय। दा बे बान्था मोननायनि गेजेराव जोंनि बिबानगिरिफोरनि मोनसे मोनलायनाय, दाबो एना एनि मोनलाय आरो मोनसे बाथ्राखौ स्ट्रङै बुंदों बिथांमोना दिनै डक्टर लीलाधर ब्रह्म आरो गणेश दैमारि दैदेननायनि हानजा आरो दिनै परमेश्वर ब्रह्म आरो बसन्त सरगियारि दैदेननायनि हानजानि गेजेराव मोनसे सावरायनायनि गेजेरजों बेयो नंगौ मोजां मोनसे सावरायनाय जादों आरो बेनिखायनो जों दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे थांखि आजावनाय जायो। थांनाय 10 एप्रिल 2022 गुवाहाटीनि बे गाहाय थानसालियावनो बे मावसुमा मेलनि गेजेरजों बे थांखिखौ आजावनाय जायो। दा बेयाव बेखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोनाबो जोंनिफ्राय हयथ' ससियेल मिडियानि गेजेरजों मोन्दों होननानै बुंदों। दिनैनि मावसुमा मेलाव थांखि आजावनाय जायोदि दुलाराय बाथौ गौथुमनि थाबोनाय हानजा मोनसेजों जेबो बाथ्रानि थि होलायालासिनो जथाय सावरायलायनाय जाथों। दा बेखौ बै मावसुमा मेलनि गेजेरजों थांखि आजावनाय जायो। बिदिथ' गाज्रि नङा। मानो होनबा जोङो दिनै अलरेडि बे मोनसे आफादा प्रेरित थांबाय थादों। दिनै गोदान मोनसे बिथांमोना बुंदों जे कनभेन्सन लानानै जों गोदान बिबानखौ जोङो सोलाय सोल' खालामनानै जों बेनि गेजेरजों जों आफादखौ दाफामफिननो दिनै फैयै अथ' गोजौआव जों दिनै दावगाबोबाय। दिनै मामोन बिथांमोना 2014 सननि बाथ्राखौ जों एसेबाबो जों रायखांनांगोन। बिथांमोना 2014 सनाव जिखिनि बिबान मोननायनि मोनसे जालायनानै बिथांमोना बुंदों बै समाव राजनितिनि षड़यन्त्र जानानै दङ होननानै बुंदों। मानो बुंदों? बै समाव राजनितिनि षड़यन्त्रखौ सोर खालामो? बर'नि गेजेराव गोबां राजखान्थि हान्जायानो गैयामोन। माने जायनि जाहोनाव जाय बिथांमोना राजखान्थियाव थानानैबो बिबानगिरि लादोंमोन, जेरै परमेश्वर ब्रह्मआ बे समावनो एमएलए जानानैबो बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरिमोन। बे आफादगिरि खमायाव बे समाव बिथाङासो राजनिति खालामदों नामा ना सोरबा राजनिति खालामदों नामा? आं सानाखै बियो जेबो राजनिति जाया बे समाव। मानो होनबा बर'नि गेजेराव मोननै मोनथाम राजखान्थि हानजा गैखाया। दिनै बे बाथ्राफोरखौ बार दिनै कान्तेश्वर बरगयारि बिथां दुलाराय बाथौ गौथुमनि बारग'
गाहाय फोसावदिं नेहाथारि बिथाङा बे बाथ्राखौ बुंबाय थादों। बेयो दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव रोखा जाबाय। मानो बुङोबा बै समाव बिबान सोलायनायनि उनाव जिथा सार्च एन्ड अभार होनो गोनां जायो, होमब्लानिया बिथांमोना बै आफाद दानायानो अबैध जादों होननानै बिथांमोना बुंदों बै समाव। होमबा दिनै दुलाराय बाथौ गौथुमा रायजो राजा डिस्ट्रिक्ट कमिटिफोरा सानखांनो गोनां बाध्य जाबाय। दा बिथाङा बरमायाव कमिटि मोनसे लाबाय, बहाबाबो थांनानै लाबाय जे सार्चखौ गथायनांगौ। बिथांमोना गथायनो हायाखै, जायनि जाहोनाव दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे लटारि होनाय जादों। बे लटारि होनायनि गेजेराव गोबां फैसा, लाख लाख फैसा थालांदों, जायनि जाहोनाव दिनैनि बे गाहाय मावखुलिया दिनै बे लटारि फैसाखौ लुफुंजादों। जायनि जाहोनाव जों दिनै मोजां मोनसे बेखौ महर होनानै दिनै अफिस खालामनानै जों सारा बाथौ धोरोमनि जों खामानि मावनो हादों आरो जिल्लाफोरनि गेजेराव ज' जानानै जों खामानि मावनो आवगायबोदों। दिनै माखासे बाथ्राफोरखौ दिनै बुंदों। दुलाराय बाथौ गौथुमा दिनै रेजिस्ट्रेसननि महर थानसालिनि फैसा थांथुमबाय थादों। दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव जिमान गामियारि आफादफोर दङ, बिदिनो दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव दिनै रेजिस्ट्रेसन जानांगौ। मानो होनोब्ला नेशनेल लेभेलाव दिनै मोनसे सेन्सास फैबाय थादों। बेजों लोगोसे सेन्सास फैफादों। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव सेन्सासनि खामानिया सोलिगासिनो दङ। दिनै आरजिआइनि गेजेरजों बाथौजों लिरनो हानायनि मोनसे केबिनेट पर्यायाव सोलिगासिनो दङ। बेनि फाइला दिसपुराव अलरेडि प्रसेस जागासिनो दङ। बिथांमोना मिथिया नामा दिनै डिजिटेलनि जुगजों, टेक्न'लजिनि सिस्टेमजों दिनै बाथौ धोरोमखौबो गोसारहोनो थाखाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमा माखासे खामानि मावबाय थादों। आरो बे खामानि मावनायनि जाहोनाव माखासे बेबायदि थानसालिनि मुं फारिलाइफोरखौ नांगौ जादों। आरो बेखौनो दुलाराय बाथौ गौथुमा दिनै बे थानसालिफोराव मोनसे खामायनो फिस लानानै आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोंखौ फोरमानलाइ गांसे होनाय जादों। आरो बेथ' जोंनि बाथौ धोरोमनि मोनसे पलिसि। आरो बेखौ माखासे खैसार दङ होननानै बुंदों। बेथ' बिथांमोना बुंनाय बाथ्रा। दुलाराय बाथौ गौथुमा बेनि सायाव स्पष्ट। दा बेखौ बेनिखायनो बिथांमोनखौ आरो सा साज्रां होननानै बाथ्रा बुंदों, डुप्लिकेट होननानै बुंदों, गाज्रि खैसार दङ बेवहाय, 2 नाम्बारि माखासे दुलाराय बाथौ गौथुमखौ सोंखारिनायनि बाथ्रा बुंदों। आरो बिथांमोना बे गासै बाथ्राफोरखौ बाथौ धोरोमनि मान मर्यादाखौ लाखिनानै जोङो बाथ्रा दान्थेलायबाय थायाजासेनो बिथांमोनाबो रायजो राजाफोरनि गेजेराव निमाहा बिनांगौ। मानो होनब्ला दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव गोबां गोजौ थाखोआव खामानि मावबाय थादों। आरो दिनै बर' हारिनि गेजेराव गुबै धोरोम होनना बुङोबा बाथौ धोरोम। बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि हारि दानाय, जाथि फोसाबनाय, जोंनि सोलोंथाइनि सायाव खामानि मावनाय गासै खामानिया दिनै सोलिगासिनो दङ। आरो दिनै जोङो जोंनि बिबानगिरिफोरनि गेजेराव मोनसा मोनसे जानांगौनि बाथ्रा गैया। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनैनि बे गाहाय मावखुलिनिफ्राय नोंथांमोनखौ मान होनानै जोङो बारग' दैदेनगिरि हिसाबै नोंथांमोनखौ जोङो मान होयो आरो अरायसम जों श्रद्धा खालामो। नोंथांमोना जाहाथे दिनैनि बे गोजोन सावरायनाय खौसेथिनि थाखाय आवगायबोयो। दिनै बेयाव पार्सनेलि गणेश दैमारि आरो डक्टर लीलाधर ब्रह्मनि बाथ्राखौ सोंखारिनानै बुंनाय जादों। मानो होनबा दिनै डक्टर लीलाधर ब्रह्म गणेश दैमारिनि बे गौथुम नङा, बे रायजो राजानिनो गौथुम। दिनै बेनि दुलाराय बाथौ गौथुमा दिनै मोजां नोजोर, मोजां थांखि लानानै नोंथांमोना जा समाव बे आफादखौ जोनोम होदोंमोन आरो बे आफादनिनो जोंबो सासे बिबानगिरि। आरो नोंथांमोना बे जायगानिफ्रायनो गाहाय मावखुलिनिफ्रायनो बिबान लानानै खामानि मावदोंमोन। थिग बेबायदिनो नोंथांमोना गुवाहाटियाव थानाय बाथौ पुरिनिफ्राय खामानि मावनो थाखाय नोंथांमोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गोसो गोथारै आरो खुथारै खावलायहरबाय। गोजोन्थों। दहाय आफा बोराइ बाथौ।